सिख्लाफोर सेंग्राफोरनि सेंग्राफोर Tinali Durga Puja जाग्राफोरनि लाय लोगोफोर लोगोफोर Tinaliयाव नायलाय लोगोफोर Tinaliयाव मेलाया गोबां सेंग्रा सिख्ला बेरायफैदों मालाय लोगोफोर बाजारनि मेलाया माबायदि जायो नायलाय लोगोफोर ओरैबायदि गारि खि गारि मानसि खि मानसि जायगाया हाब्रुजोब अब्लाबो आजां गाजां मानसि हाबजागोन हाबजायाब्रा गारि खि गारि बेसे गोजान लाइन जायो नाय लोगोफोर गारि खि गारि स्टेनावबो बुंजोबनाय लामाबो नायलाय गेट हाबनाय लामाखौ मोनबावाखै नै गाजां मानसिलै ट'ट'नि ट'ट' अट'नि अट' कारनि कार हाबसोमना थाफैखो हाबा जाम नायलाय जा सिख्लाफोरबो दंलै फालो फालो नै हाबग्रा मेन गेटआ हनै मोनथारबावसैसो नै बिजों स्टेन्ड नायलाय लोगोफोर नायलाय नायलाय नै गेटआ नै लोगोफोर मेन गेटआनो नैबे नै नायलाय नै घन्टासो जासिगोनदां लोगोफोर दासो फैगासिनो थांगासिनो बाप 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 दंबावोसो नै मेल्लानो लोगोफोर नायलाय बाइकनि बाइक नायलाय नै ट'ट'नि ट'ट' बाप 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 नायलाय नै एसे गोलाव लोगोफोर बाताबारि सावथालफोरनि गेजेरावसो जायोलै लोगोफोर मेलायाबो बर'फोरसो लायो ओमफ्राय
बर'फोरसो सालायो बांगाल बाजार बाताबारि नायलाय लोगोफोर बिसि गोजान ओरैबो गारि